वाव टुनटुलि नों जुदि आंनि गार्लफ्रेन्ड जानायमोनबा ना दाथ' आं नोंनो फुजायाव मादि बायना हरगौमोन दख'ना ड्रेस जुथा सेन्देल आरोथ' माखासे मानि देलायग्रा दा बेबायदि हरनो आंनाव गार्लफ्रेन्डसो गैया नाथाय बेबायदि हरनो आंहा दम दंलै नोंबो आरो हाबासो जानानै लाबायबा औ मा जाखो टुनटुलि फुजा बोथोरावनो माथो उदास खुसि गैयिनो नोंहा बेफोरखौ नांजानांगौ सोर जायखियानो जाया आं उदासानो जा जायखिया आं खुसियानो जा दहाय नोंनि आइयाबो खिन्थादों माने साननि सोमोन्दै माथो फैयाबो नोंजों रायलायाबोनो अब्लाबो नोंहा इसेबां नांजानांगौ मा नङाब्रा आंबो गाज्रि होनाखैना जेबो दाथ' मा आं गाज्रि बुंदों माबा सोंदोंसो दा माने जेखौ खोनादों बेखौ बुंदोंसो दालाय एसे मोजां नोंनि आइया माने बिखुनजानो लेंहरखाबाय अब्लाथ' फैना आरामसे फुजासो नायफैनांसिगौमोन दा बेलाय बेखौसो एसे सानदों आरोना आं बोरैबानो टुनटुलि दानो नांलायनाय माबा माबि दानो इदि दावराव दावसि जालायबायबो नामा लक्ष्मण बाथ्राखौ मोनदों होनना बुंलाबायनाङा नों नुदों मेगनजों नांलायनांसि दावराव दावसि जादों मादोंनो ओं आरो साना एसे मोनथिया मा जामारदों बियो नाथाय जोंहा बिदि जेबो जायाखैमोन आरो नोंजों शेयार खालामबाय थानो आं गोनांथि सानाना बेखायनो नों साहाथ' लोंखांबायना ओंखारलांदो रागाबाबो किउट नुथारोलै साना थांबाथ' मोजांसोमोन नोंनि लाइफनिफ्राय नाथाय साला फैफिनगोनदांलै बेलाय बहा आरो नोंखौ गारनोब्रा बावनो हानो नै बेलाय आंसो पाग्ला आशिक दिवाना नोंनि एकदमबारे नोंखौ पियर आंनि गोसोनि हार्टजों मोजां मोनग्रा आं बायदिसो जानांगौमोनरा आंथ' मुगिया मुजा एकदम नोंखौ अरायजोंनि थाखाय जेब्लायबो बजबखागोनलै टुनटुलि लाभ इउ माने दा एसे आं गोसोखौ हमथादों थेवबो नोंनि खुसियावनो आंनि खुसि आरोना नाय आं दायो बेफोरबायदि रायलायनो गोसो गैथ'आ रावजोंबो नों थांदो ओंखारलांगोन माने मादैया दसे थाथ'नो थिनदोंना आंखौ बेखायनो आङो दंथ'योमोनब्रा आइयाबो जाम्बिसियान थां माथांनो नोंखौ जे फैबाय थादों बियो बे बिनि सबसे गोरोन्थि आरो नोंबो लाइ मोनदों होननानै फैबाय थाना दे जोंनाव दाथ' आं फैबायानो मा मोननोथो मा खालामथो फैबाय थायो नोंलाय जोंनावलाय आरे यार टुनटुलि आं नोंसिनाव मा सिखाव खावनो फैयो ना मानो फैयोब्रा आंलाय मादैनि दसे खबर लानो फैयो राजानि खबर लानो फैयो बिसोरबो आंखौ जेबो मोनाना मोनासो जाखागोन मादै जादु खालामदों नोंबो मानेथ' ओमफ्राय टुनटुलि आंथ' नों गैयाबाबो फैबायानो थाखायोमोन दा मादैखौ सम नायफैबायानो थाखायोमोन गाज्रि मोननाङाब्रा आंबो गाज्रि मानसि नङाना मा होनो नोंनि जबखौबो खोनादोंलै एसे खोनानानै बोरैबा मोनलायलायबाय आंसो औ बेनोथ' नाथाय नोंहा बेहाय सिन्था खालामनांगौ मा गोनांथि नङारा नोंथ' एसे मोजां मावबोगासिनो दंमोन एसे मोजां अफिसारखौ नोंथ' आंखौबो हमलायलायदोंना बेबायदि अफिसारखौनो नंखाय दायाव बिदि सन्देह खालामनायजोंनो नोंखौ इदि आउट खालामनाय जाबायना मा बुंबावनो आरो दिनानो सोलिगासिनो आंनिया नैहाय बाबु बिफा हामारिथो फुजायालाय इसेबां थान्दा माबा सिरि जाखोसै नोंलाय टेनसनलै बिमा आंबा आरो मानि टेनसन गैया मानि दं ओजोंहाय दादी मोननावबो प्रब्लेम आरो फिसालायाबो एसे मा जाखो जेबो नङा दे गासैबो थिग जालांगोन फुजा बोथोरथ' गोसोफोरखौ एसे स्रां खालाम आरो मा बिफा नायनोसै गोसोफ्रालाय स्रां जागोन ना खोमसि जागोन उनावसो मिन्थिगोन दा आंलाय मा होनो बिफा बेफोरलाय जिउआव सोलिबायानो थाखायो नङा होनबा थांलाय फैलायखासै दा फुजा बोथोर नालाय आंनो माबा दख'ना नांगौमोनहाय बिफा बिबार ओमफ्राय एसे लफाय माबा माबि बिदिनो मोजां ओंखारथारदों एसेबांनो ओं अबाव फुजा बोथोरखाय मा नों आंखौ लफायनो सानदों आइसै माबारि बुंखायो बियो ओमफ्राय नोंहा बिदि बुंथारनांगौ जाहैबाय उइनायखाहाय बेना माबा फुजा बोथोरबा नोंहा मोनथिखाया आरो फुजा बोथोराव बयबाबो गांसे नङा गांसेबाबो होखाथारो नोंहालाय गावनि हिन्जावनो होनो हाया जाहैबाय आरोथ' आंनो होआथ' होआ बे जुलिनोबा होखुमागोन नोङो नङा होनलाय नुनाय थां माथां जोंना जुलिया बेबायदि नङा आरो नोंहासो माबा दा नोंहा बेबायदि गाननो बिबारनो माबा माबिनो नोंहा बिदि समायबावो आरो समायबावो फिसालायानो देरबाय बिहामजानो मोनलायबाय दासो नोंहा बेबायदि देलायबावनो समायो मा समाया महरजोंलाय बैसोजोंलाय मा खोथा ओमफ्राय नों मिन्थिखाया नामा बे माबाया महर मोखाङा मानसिजों जेबो माबा गैया बैसोजों आंखौ मा नोङो फिसाला देरदों होननानै समायनाय नङा बायदि मोनदों नामा अब्ला मा आंहा देलायालासे ओरैनो थानांगौ गावनि हिन्जावनोनो दख'ना गांसेखौनो होनो हायाबालाय मा हौवासै नोंलाय बेबो आरो सानफ्रामबो नङा फुजा बोथोर
बोथोरावनो गांसे दख'नाखौनो होनो हालायि एसेबां नों लरफैफै जालांबाय आरो। ओइ जानला मानला बुंना दै हाब नोङो सासे फिसाला गेदेरनि बिमा जालायनानै नों दख'नानि थाखाय आंजों नांलायबाय बेबायदि बुंनो हालायबाय। बे खायसे गथ' माखासेयासो बिदि मोनाबा बोराबो नोंहाबो मा गथ' गोरलै साना लादों नामा नों गावखौनो गाव हे? आरो गोदो होखानाय मेरला दख'ना दंसै माथो जाबखो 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 बेफोरलाय मा बेफोरखौ गाननानै थां फुजाबानो गोदान गोदान बेलाय। सोरां बेबायदि खोथा बाथ्राजों आंखौ थगाय दोननो साननाङा। फैसा थाखाखौथ' हानायमानिखौ होनो हाखाया बिनिफ्राय दख'ना गांसे बिनायखौनो बिदि होनथारबाय नोङो। बाखिबाबो लायना दोनगोनहाय आङो फैसाखौ नोंखौनो हरगोन होननानै बुंगोन आङो। गाननाय जोमनाय देलायनायखौसो दावराव बियो दाबो बुरिलायना बुजिया बियो। आं बुरिदोंनो बुरिया नोंनि बे माइया दानो बुरिनो रोङा मिथिबाय। आरो बुरिबा नोङो गांसे गोरलै गोरलै नागिरनो बेखायनो आं बुरिया। नोंहाबो अब्लालाय बे खानायाव मानो कालार फुनलायो हा? गावहाबोथ' बोरायखौ बोराय होननानै लानो लाजियो नामा? बिनि हिन्जाव देलायनायखौ हिंसा माखौबा। आं मालाय बायदि सिख्ला गोरलै बायदिद्रायबो देलायहाय। आं दख'नाल'सो बिखादों। मालाय बायदि खानाय माबा माबि खालामनो थाङो नामा आङो? बिदिबो थांबावा नों खुसिसो जा कालाराव बांद्राय थांबावा आङो। मुसुगुर मेगन सेगन मेकआप बारा लाबावा आङो मिथिबाय। नख्लि नङा आंना बेफोरो। मेगननि मुसुगुर खानाय माबा माबि सब आंनि नेचारेल गोजा बेफोरो। आंखौसो बखिदों बियो न'खरनि मोजांखौथ' सानफेरा माबा गावनिखौल' अं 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 थारलै नोङो। नोंहालाय न'खरनि मोजां सानजानो लुगैदोंबा सासेयानो दंखायो माथो। अब्ला आंहाथ' आरो खुनुरुखुम जिबना बेबायदिनो थांगासिनो आरो आंना। बुजिजा आंथ' नोंखौ एसेबांबो डिस्टार्ब खालामबावा नोंसिनि फेमिलिखौ। नोंसो जोंखौ नाया सैया सैया खालामो बारा केयार खालामा। थेवबाबो नोंसिनि थाखाय आंनि थाखाय माने आंनाव नोंसोरनि थाखाय साननाय दङ देखायासै आङो। आरो दख'ना जुदि नांथारगौबा ना बे दख'ना माबाखौ गाननो हाया नोङो दाम खम खमनिखौ। एसो गानसाबबाय आङो। नोंहानो गाननो हाया बे दख'नाखौ? गानगोन अबावबा दाम खम खमनि जासिदों आङो दख'नाखौ। सासेनो मा होगोन खोमा 5,000 10,000 मानिबाबो बिनि थाखाय माबा खम माने खमानो जाखागोन दामफोरा। नाथाय आंनि थाखायबा आयु 1,500 बिराद थार बेनो। ओइ खर' साखानायफ्राव ओरै टेनसनजों बारा दावराव खालामबाय थाना दै गोख्रै साहा फुदुंना लायथां एसे साहा लोंनि आङो नोंनि बे बखिबाय थानायखौ खोनासंना माथायासो गावसिगोन आंना। एन्जर मुलि थाम्फै मुलिखौसो होगारगोन आं बाराखौबा। रावखौ सोंबावनो बेलेगसोगोनहाय। फुजानि मुङाबाबो इसेबाबो देलायनो मोनलाहाय हो? माबा हनै बखिजायोसो उल्था फिसाइजोंबो। साला जेरावबो सान्थि गैयालै सान्थि गैया बे हिन्जाव सासेखौ लानानै। सासेयाबो आरो मा बुंनो जिउआवनो बेनो आंनि सबसे बोरै गलति होथ। बिदि दा बुंथुनथुलि गासैबो थिग जागोन। इसोरनाव भरोसा लाखियो आरोना। इसोरानो दासान्दि आंजों दंना गैया मिथिया। साननाय मानि फेलें गासिबो गाज्रिल' खालामगासिनो आंजों। मोनसेबो मोजां जायासै। अके बेफोर गासैबो थिग जालांगोनलै बारा टेनसन लानानै नोङो लाब गैया मिथिगौ ना? नोंथ' आरो बिराद स्ट्रंखाना आं मिथिगौ। बेफोरबायदि समाव दिनै जायखौ नागिरदों बेबो आरो माथो बुंबावनो। फैगोन दे सानाबो नों टेनसन दाला माबा मोनसे इमारजेन्सि खामानि फैयाखैबो। ओमफ्रायथ' फुजायावथ' नोंसोर सानैजों बेरायखागोन ना आंफ्रासो माने जोंफ्रासो मेगन सालायनाय जागोनलै। नंगौ नामा? ओमफ्राय नोंहा जुदि मेगन सायोबा नोंहाबो सोरबाखौबा फथायनानै लादो गार्लफ्रेन्ड माथो। फथायनो थाखाय फसायनायबोथ' जानांगोन ना बेखौनो मोनारा। आरे दानि जुगावबो मोना जायो। नों बायदि दुनियानि जाम्बा नुवाखैलै आङो। जाम्बाबाथ' जाम्बासैयानो जोंफोर जाम्बाखौथ' रावबो फसायनायानो नायसनबायाब्रा। माने आं जुदि बेखौ फसायोबा बे आंखौ फसायालाय आं बेखौ समायना नुयोबा बे आंखौ माने नोजोरखौनो होआ आरोना। ओमफ्रायथ' नों मा सानदों आंखौबो ओरैनो न'आव जिरायनानै थाबाय थागोन सानदों? न' आं बेफोरबायदियाव गैया दै। जबबो गैला माला होननानै आंखौ मिनिनोबो हानाय खायसे। नाथाय आं बेफोरखौ जेबो फात्ता लाया मिथिगौ ना? माथो बेफोरबायदिसो जाखानांगौ दा आं बेबायदि खोनासंनो लुगैखादोंमोन दा नोंनिफ्राय। आरो सोरखौबा नागिरना मोनोब्लाना थाब जुलि लादो नोंहाबो बोरैबाबा बोरायगलांगोनसो। जेबो नङा आइयाथ' बुङो बिहामजो लाबो बाट आं फसायथाराबा रावखौबो। फसायनांगौलै जाम्बा महर गैद्रायाबाबो सोलियोना गोसोफ्रा थिग जाबानो जाबाय। आंनासो आरो मादि जाबावगोन फारसेथिं मोनसे दैयावनो गब'नाय बायदि जानानैसो दोङो आङो।
बुजिदों दे आङो थुनथुलि बाट इट्स अके ना बेफोरखौ नों जेबो साननाङा सानाबो गोख्रै कल खालामफिनखागोन बे नोंखौ गावनि हिनजावखौ खि गोसोखाङाबा थानो हायो थोद आंनि हिनजावबाथ' आं दसेखौनो गोसोखाङाबा थानो हानाय नङालै बयबो फुजानि थाखाय बिराद हेपि न' नाथाय आंनि फ्रेन्डआबो सानै फैनो होन्दोंमोन र' दायो कल खालामगोन आङो न'आव फैबासो जा मोजां मोनो आङो बाखिथ' हस्टेलाव जेबो मोजांखौनो मोना आफायाथ' आंनि लाइफआव गैखायानोखा नाथाय ममाल'सो ममा थांबाबो थेवबो आं गोजोननाय मोना दादासो खेबसे फैनायबा मोजां मोनगौमोन आङो बेथ' जानोनो हाखाया आंसो सानदोंमोन माब्लाबा थांनो नाथाय दा बिनि फारसे जेबो सानथ'फिनाखै आङो Hey Baba Hey mom फैस्लामोननि माथो खालामनायखो नोंसोना जेबो नङा मम ओरैनो ओमफ्राय नों आंखौ सोङाखै आं नोंखौ बेसेबां गोसोखांखादों आरे आं मिथिगौना नों गोसोखांखायो होननानै आं मालाय नोंखौ खम गोसोखाङो बिराद बुरजा बेखायनो नोंथ' गाबोनसो सुटि मोनोमोन थेवबो दिनै लायखाबाय आङो फैदोसोना आंनि खाथियाव फै आले मेला बच्चा बेसेबा गोजौ जाखाबाय दानो बिमानिफ्राय बोरैथो बेबायदि थाबाय थागोन आं देरखाथ' नांगोन ना आयै आरो दिनैसो आं जोबोद खुसि नों न'आव फैबाय नोंनि पसन्दिदा गासिबो बनायहोनोसै आङो आरो बा दासान्दि आं जोबोद माने आंनि जिउआव खुसियानो खुसियाबा मिथिगौ ना बाट वाइ आयै मानोबा एसेबां खुसि बिदिनो मोनसेथ' नों फैनायनि आरो मोनसे बिदिनो फुजानि थाखाय आइ एम सो एक्साइटेड ना अके आंबो ओमफ्राय आंनि सानै फ्रेन्डसथ' फैखागोन बिसोरजों आं फुजायाव थांगोन सासे तनिसा फैगोन बेनिफ्राय सासेया रहित सासे गार्लसो फैबावगोन होनबा एनि प्रब्लेम आयै यु नो तनिसायाना जोंनाव फैनो बिराद एक्साइटेड जाबाय थायो नोंखौ मिट खालामनो बेखायनो आं स' इनभाइट खालामबाय अके नो प्रब्लेम फैथों दे नोंनि लोगोसोथ' आंहालाय मा प्रब्लेम जानो आरो इन्जय आबा दसे रेस्ट खालामदो आबा ओमफ्राय डिनारा रेडि जाबाथाय दा जानोसै नोंखौ दा लिंहरगोन आङो अके आबैयाबो नोंखौ नायनो बुंबाय थाबाय लोगोनि पार्टियावसो थांग्रोनांबाय जेबो नङा दा फैथोंसै इयो जों डिनार खालामनानै थाग्रोनोसै आबैखौथ' आङो नेबायानो थाखागोन उन्दुथ'आ सनाबाना आंनि आबा सना एबार नोंनि दादाजों जों थाखासिगोन आरो जोंनिफ्राय रावबो जुदा खालामनो हानाय नंला सानखौ नोंनिफ्राय आंनिफ्राय नाथाय र' गासैबो थिग जाजोबबासो आं खोन्थागोन दानो नङाबा नोंबा माबायदि रिएक्ट खालामगोन मम मा जाबाय थाखो जेबो नङा आंनि बेटा सनाखौ किसिकि नजर ना लागे नायबानो नायबाय थाथावथाव मोनथारदों आं दिनै गोबावजों लोगो मोननायखाय दे थाथ' रेस्ट खालामथ' नङाबा टिभि नायनोबा नाय आरो फनखौथ' आं दहाय होखाबायानो अके नों फैगोन होननायखायनो आं फनखौ रिचार्जबो खालामनानै दोनखाबाय दहाय आरामनो अके मम थेंक्स दसे थानानै ड्रेसआ गानस्लायदो आबा दे जागोन दे आयै बाहेरावसो थांथ'नोसै खोमालै आं र' मानोबा न' सिङाव दमखुद्राय मेरायहा आया मा खोनाफोरा मा सोदोब खोनाबाय थाखो ओमफ्रायथ' मा एथ' पारफिउम है ना बेबायदि सेन्टखौथ' आं फुना आयाबोथ' इउज खालामा एन्ड आबैयाथ' सेन्टखौ फुननो थांखिया बाहेरावसो जोंनि बडिगार्डआ सोरबा फुनना फैदों नामाबा स्मेलाथ' बिथिंजायनो फैदों बेथिंजायथ' आउट हाउससो दंना आरो सोरलाय पारफिउम फुननानै थांगोन माने बिथिंजायथ' एन्ड सामथिं आवाजाबो बिथिंजायनो फैदोंमोनलै नायनि र' ओरैनोथ' सीसी केमेरा दंखायो जोंनाव सिखावथ' बिदि हाबथाव नङामोन बाट बिराद स्ट्रं पारफिउमनि स्मेल फैगासिनोलै बिथिं रावबोआनो थाङाना बिथिं नायनि र' मानोबा लिंहरबाय थादोंबा अखाफोरा फैथारनांबायलै आङो माबा फुंनिफ्रायनो फन कि फन एसएमएस कि एसएमएस दिनै फैथार बुंगासिनो मेरा सफैबाय हैलाय मानसियाबो ओमफ्राय ओजों बिदाया दा मोनथिबा होगोन र' रागाया
अखाफोर मानोबा इसिबां लेंहरखोलै दिनै आंखौ हो? रिजन दंमोन ना बेखायनोथ' लिंहरदों आङो। आरोबा दिनै आं मेहेरखौ माबा मोनसे बुंनायगोन र'। आं बेखौ लाइक खालामो होननानै। आइ नो बेबो आंखौ लाइक खालामखायो खोमा, बेखायनोथ' आंजों जा मोजां रायलायो। हाय आं दहाय जा नेबाय थाबाय गावखौ, थाबखौनो फैया गावहा। अरे बा नोंथ' आंखौ बिदिसो वेट खालामदों जेन' आं नोंनि बयफ्रेन्डसो? औ जागोनथ' ना नोङो ना? मा होनदों? ओमफ्रायथ' नाय ओरैनोसो होनदों दै, आं गाज्रि मोननाङा। मोनालै, मानो गाज्रि मोननो? दिनै लेंहरबाय थाबाय नालाय उफाय गैया आंबो फैनांबाय। नों आंनि लोगोबो जाहैबाय नालाय, बिनिफ्रायथ' बाजैनिफ्राय लाबा माने नोंनि बाजैनिफ्राय लाबा आंनि आब'निफ्राय लाबाथ' फेमिलियावनो थांबाय आरो ना। औ ओमफ्रायसो आं बुङोबा आं नोंखौ लाइक खालामो। आइ नो नोंनि रायलायनाय स्टाइलाव हमनो हाबाय आङो। नोंबो आंखौ लाइकखौनो खालामखायोदांलै, बेखायनोथ' जेब्लायबो आंखौ मदद खालामो। आंजों जेब्लायबो फन मेसेज, ओमफ्राय आंखौ लाइक जोंनावबो फैबावोसो नोङो। दा ओमफ्राय आइया गाज्रि मोनबाबो जेबो सानबावनायलाय आंखौ लोगो हमफैबावदों। द्याट मिन्स नोंबो आंखौ बिदिनो पसन्द खालामखायोदां। मा सानबाय थाखो? है नोंनि थाखाय फुरा आङो गारि लाथ'लायनानै हावलाद लाथ'लायनानैसो फैबाय। जेबो नङा दे, आं दा थाव सोनो फैसा हरगोन। हो